बर'नि जोरा बसुमतारिनिया सिबौआसो सिबौनि आथिंखौ नुयो होनो बिनि मिनिखौ बुजिखाबाय दा नोंथांमोना नङा होमबा आं मा बुंनो नागिरदों हो आरो दैदेनाबो मा होनो दैदेनखौ मा होनगोन मांकि इज दालाय टु दालाय हाखराव ज्राव जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौ ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा भिडिअ'खौ जागायनायनि सिगां आङो नोंथांमोननो इन्ट्र' भिडिअ' होनाय बे बाथ्राखौ बुंग्रोगोन जे सासे थांनाय समाव एसे खंगाहां एसे जाम्बाहां एसे बेजों हाबा होदोंमोन नङा होमब्ला रायजो राजाफ्रा हाबा होदोंमोन दा बैखौहाय गोबां मानसिफ्रा ट्रल खालामनायखौ नुदोंमोन नैबे भिडिअ'खौ नायनानै लाग्रो नोंथांमोना बिनि उनाव जोंहा दैदेन औवारिनिखौ फैगोन लोगोफोर खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो फेसबुकाव ना बेसे सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि गाज्रि कमेन्ट बा बेसे सानैनि कारनाव बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै बेसे सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बाजैनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौ ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौथ' रावबो जबरदस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौ ना दा बेनाव फैनो फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मोनसे भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट निगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदो खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान निगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदों बहुत दुखु मोनदों माने दा सोबानो दा जितु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हायनो हाया कामावनो हायनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल' खालि हालेवनोसो हाया बाकी माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सबखिनि हायो न'नि काम पथारनि काम एभ्रिथिं सब खामो बहुत हेल्प खामो आंनि माबाखौ नावबो बहुत हेल्प खामो आरो बाजैखौबो बहुत अनो लोगोसे एकटा खुरा आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाकी सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बहुत माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिकि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलाय आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खुरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बहुत मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे आंनि आदाखौ नों जे इमान निगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन भबिष्यताव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों खिन्थु खुरांखौ आं बुंनो बाध्य खुसबु दैमारि लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जे थांनाय समाव बे हाबा जानाया माने हिन्जावसाया गावनि गोसोजोंसो फैदों रावनिबो जर जबस्तिजों हाबा जायाखै नैबे हौवाजों नङा होमब्ला दिनैनि थारिखआव बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा ओरैबायदि नांला बंसा बैफोरबायदि बुंनानै जेबो लाब जायाखैब्रा नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन दानिया फैनो जोंहा मिस्टार दैदेन औवारिनिखौ
नाफाम गेसाव बायना जायो बिथाङाबो नाफाम गेसाव सोलाग्रा फाथै गेसाव बायनानै सोलाग्रा जोंहा दैदेन औवारि कमेडियान एक्टर नङा होमब्ला बिथाङाबो माने 1,000यावनो फाथै गेसाव या बे नाफाम गेसावखौ बायनानै जादों जाहैदों बेबो सोरनि रुमाव लांदों होनोब्ला जोंहा जिथुनाखि मा होनगोन निजोरा गावनि फेसबुकआव पस्ट होदों दै माने ओरैबायदि एन्सार लिरदों बेवहाय नोंथांमोना सिगां नायनो हागोन बै सिख्लानि माबाखौहाय आङो पेजखौहाय होनाय नङा दै लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ आङो खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नाय होमब्लासो एसे इन्ट्रेस्ट मोननो हागौ आरोखि नङाबा जेबो इन्ट्रेस्ट मोननाय नङा अब्ला लोगोफोर बेयाव लिरदों नै दैदेन गुन्दाया 1,000 हजादों लिरनाया एसे मोजां लिरब्रा हजादोंनो आंनि रुमाव बै मागोआव ओमफ्राय आरो बेयाव लिरबावदों फट'खौ लिरबावदों जाबाय 1,000नि बोरैबा मोनलायलांलै बेबायदि बाथ्राखौ बुंदों नामा बयदों दैदेन गुन्दाया नानि रुमाव बै समाव फुजा गुन्दी लिडार बङाइगावनिनो एकदम डाइरेक्ट बेफोरबायदि पस्ट होदों आरोखि ओमफ्रायहाय गोबां माबा आरो सोरबा सिख्लाफोरनि माबा नाम्बार सोरबा फानग्राफोरनि नाम्बार गोबां होदों आरोखि लोगोफोर एकदम बेनो फानग्राया नै बेनो होननानै गोबां फट'बो होलायसिदों मबाइल नाम्बारबो होदों आरोखि आं दिनैनि थारिखआव बेखौनो बुंगोन लोगोफोर जोंहा नैबे बर'ना निजोरा बसुमतारी बिथाङा सिगाङावनो मानो खोन्थायाखै नङा होमबा सिगाङावनो बिथाङा मिन्थिखायोमोन जे बिदि फानो बिदि बिसोरो बिदि खालामो बिदि खामानि मावो होननानै बिथांमोना मोनथिखायो निजोराया अब्ला बै समाव मानो खोन्थायाखै बै समाव खोन्थानांगौमोन ना निजोराया नङा होमबा बेखौनो बुङो मा होनो सिबौआसो सिबौनि आथिंखौ नुयोनो नङा होमबा थिग नै बिदि जानोसै जोंहा निजोरा बसुमतारीनिया सिबौआसो सिबौनि आथिंखौ नुयो होननाया बेनिखौ बुजिखाबाय दा नोंथांमोना नङा होमबा आं मा बुंनो नागिरदों आरो दैदेनाबो मा होनो दैदेनखौ मा होनगोन मांकि इज दालाय टु दालाय हाखराव ज्राव नामा नै बेबायदि जाहैबाय आरोखि साला बिसि फिसा हिनजाव थाखानानैबो नंमारगौबासो जायो नङाबा नङा माने निजोराया नंखाय बुङोबाथ' नंखायसै नंगौब्ला खिन्थु मांकि टु दालाय हाखराव ज्राव होननाय जाहैनोसै आरोखि मांकि टु जाम्पिं टु दालाय हाखराव ज्राव नामा साला बिसि दंखायो फिसा दंखायो अब्लाबो मालाय बेफोरबायदि देहा फानग्राफोरखौ हाजारसेफ्राव बायलाबायनानै मालायनि रुमफ्राव बेफोरबायदि दुम खालामहैनाया मोजां जायाखै होनब्ला नंगौ नङा लोगोफोर